Ôi lỡ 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 mình để. Ôi lỡ lỡ. Mata rawa pijabra double Mileu. Hưới chồng bà lấy nữa. Matira budaya demi. Bentar. Pedia rawa mata pedia. Oh थांजोबखोमोन मानसिफ्रालाय दिनैलाय oh थांजोबखोमोन मानसिफ्रालाय Đâu Từ bữa đây Badam. Bum. Ôi. Oh. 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 Hush. Hello, Abel. Hello, Abel. Biमानि फिलौ मा ओंख्रि जाबोखो मा ओंख्रि जाखो आबैनो माबासो ओंख्रिया अमा एवदों फान्थाव एवदों ओमफ्राय मोनसेया मामोनलाय आबा ओंख्रिया औ मामोनलाय आबा दैसा औ आलु जहल
नोंस्रालाय मा ओंख्रि माबोरै दं खबर सबर गोथावथार नोंस्रालाय माथो ओंख्रि होनदां नोंस्रा मा ओंख्रि जोंहा दालि आलु अमासोमोन आबै दा अफाय दं गगाफ्रानो मोजांथ' लाबा आं सेरना होनि आबा लाबा आं मावजि देखायनि मावजिबो मेव देबावनै अफाय दं दा सोरबाबो जादों ओरै थाद दिनैलाय मा लाइफआव मानसि फैया बाबायसो आङो औ लाइफआव मा मानसि फैयाबा र' 1 मिनिट अनैनो दं र' दे मा मावदों नोंलाय दे माव होनसै दे बाबा मोनसेयानो गैया दिनै मा जाखो मानसिफ्रालाय अबाव थांजोबखो सोर लाइभ फैदों नायनां मानसिफोर लाइभ फैनायखौ नायनो आङो र' सोरबा लाइभ फैदों नामा सोर दङ र' बाबा त्रिस मबाइलखौ बिदि दांजाया आं सोर लाइभ फैदों नायदों नायबाव नै र' होमबालाय र' सोर दं कमेन्ट खालाम सोर दं कमेन्ट खालाम दे मिउ फैबाय आबै मा खालामामोन नोंलाय मा खालामनायमोन जेबो मावाखै होमबालाय माथो खालामामोन नोंलाय मा खालामनायमोन मेव अद दैसाखौ अद उन्दुनो जायगासो बानायदों आयु दानो उन्दुफिनसैबो सिखारनानै बावखायाखै नोङो आरो दानो उन्दुबावनोसै आयु मैया नोंनि लाइफआव थानानै दसे उन्दुलांफ्लांबायबाल आं ओमफ्राय फुग सिरि मोनलायबाय आं भिडिअ इदिट खालामनायानो आंना बिदिनो माबायो उन्दुलांफ्लांलाय मालाय जायो मेव होनदों नै 11:30 ना बेसेबांबावसो उन्दुखादों दासो सिखारदोंथ' आरो होमबालाय दानोलाय मानो उन्दुफिननांगौ
मावजिखौ बुथारबाय नामा नोंना मबाइलनिखौलाय माथो गाबाखिसै बोरो नै आयौ हा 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 होनदों दैसाया मावजि गाबनाय सैमा गाबनाय बिदिखौसो नायो ओमफ्राय मबाइलखौ बारा नाया फिउबो गाहरो ओमफ्राय बुयोबो मबाइलखौनो सायाव बेखौ नङा नों बैखौ ला आंनिखौ लाथ' दाना अफायबा थांहोबायना बोरैबा जाबायना दाना अफाय थांखो हगारथ' बोरैबा जाबाय नै नोंनि थाखायनो मेव अरजागोन नोङो मावजिजों मेव होनदों अरजा जिरायना थानो बायो बिनिखायनो गोलांना थायो नागिरदों थानो नागिरदों हायेना आयु जोंहानि हायेनाव सोरहां होननाय जादों दिनैसो बेसेबां गोबावनि उनाव नोंनि भिडिअखौबो नायनोनो रोङा आङो दामानि मिथिबाय लाइक दाननो थेंक इउ नोंनि भिडिअखौ नायनायानो जाथाराखै आं दामानि गाइड जानानै थानो नटिफिकेसनाबो सोरनिखौ नायथ्र'नो नुलायलाङा एखमबा गोबोरसिं बाहायनो हनै गोबोरसिं हनै हायेन राजा फैदों जोंहा जेबो नङा नायाबाबो नोंबोथ' आंनिखौ नायथाराखैदां दामानि कमेन्ट हरबासो आंबो नोंनिखौ माबागौमोन गाइड जानानै थाबाय ना दामानि आंनि मबाइलखौ सेस हगार हरबाय बे स्क्रिना बायबाथाय फन थैखागोन आङो बुथारजागोन दिसप्ले बायबाथाय बानायनाय नङा बोरा मबाइलखौ मानो गारहरखो नोङो बुगोन आं नोंखौ मावजिखौ गिनानै मबाइलखौ गारहरबाय बे बायबाथाय 15,000 जाहैदों बानायगासेयावनो थैखागोन आङो आरोबा बायाखिसै मोना नोङो मबाइलखौ हेल' हायेन आदा होनदों आंहा गंनै मबाइलावबो चेनेल दे फैसा मोनजेनबाय नामा मोनसेया हायेन आदा होनो चेनेलनि नामा हायेन आदा फैसा मोनजेनबाय नामा बैयो मोनसेया गुगोल पिन फैयाखै आंहा ओइ बेसेजों मनिटाइस जालायलै नोंनिया बैयो बेसे वाट्स टाइमा गुगोल पिनखौनो नेबाय दं नङा नोंनिया बेसेजों माबा जाया 4,000मोन ओमफ्राय दानिया नोङो बे माबा 3,000जोंनो जायो 500 साबसक्राइबार नांगौ होननानै देखायोना दाना ओमफ्राय 3,000जों जायोना जाया आंना 3,000 जाथारसैमोन फैगोन दे थाबनो होनदों 3,000जों जायोना जाया खोन्थाहरलाय जोंहा हायेन 3,000जों जायो लिरनाय दङ आंनियाहाय ओमफ्राय 3,000जों जायोमोन ओमफ्राय गाहायाव 4,000 वाट्स टाइम गोजौआव 3,000 ओमफ्राय साबसक्राइबारा 500 ओमफ्राय गाहायना साबसक्राइबारा 1,000 बिदि लिरनाय दं मा होनदों जायो खिन्थु हाफ मनिटाइस जायो जानाया आरो उनाव खनसे बानायफिनबावनांगौ 3,000 जाथारसै आंना बारा बावथारला ओंखायनो लाइभ फैबाय थादों 500 साबसक्राइबार आरो 3K वाट्स मिन्स हाफ मनिटाइस हाफ मनिटाइस ना होमबालाय आंहा खुसि जालायलायदोंमोन होमबालाय 3,000जोंनो मनिटाइस जासिगोन साननानैहाय लाब गैया 3,000नि बानायना मा जायो जेनेब्ला नों मनिटाइजेसन खालामग्रोनो मोजां ओमफ्राय 3,000नि
जेनेब्ला मानोथो बिदि 3000नि लाब गैयाबा मानोथो मनिटाइज खालामनो माबा अपसन होदों बिसोरलाय ओमफ्राय होमबालाय 3000आव बानायनानै लाब गैयाना 4000आव बानायसैना खनसेनो ना बानाय जायो 4000 खालामग्रोनोसै ना वाट्स टाइमखौ ना मा होनो खिन्थाहरलाय आं जेबो नलेज गैथारालै सयथि जाम्बिथार आङो 1K जाखाबाय 1 साब जाखाबाय 4000 वाट्स जाथों दे 4000 माने 3000ल'नो जानो नागिरदों दाबो 200सो नांबावगौ 3000 जानो ओमफ्राय साबसक्राइब गथ'खौथ' आं सिन्था खालामखाला साबसक्राइबाराथ' 1K बारखाबाय नालाय आंनिखौबो थुना होसोदो दे आंबो थुगोन लाइक होबाय आं थेंक इउ बड'एस वेलकाम माब्रै दं खबर सबर आंनिखौबो बे फरायखांबाय डाबल बानायनो गोसोबा बानाय जायो जेबो नङा ओमफ्राय नङा जेबोथ' लस जाखायाना जेनेबा 3000जों मनिटाइज खालामोबा जेनेबा जेबो लस जायाना ना जायोबा बानायला जायाबा बानायसै ना माथो मा होनो हायानो खिथालाय जेनेब्ला मा जायो बेखौ खिन्थाहरलाय आंनो एसे एक्सप्लेन खालामस्लाय अननानै 4000 खालामदों 4000 खालामनांगौ ना एप्लाइ खालामनो नाङा अके मा जायो माबा लस जायो नामा खोन्थाहरलाय जोंहा हाय जयेन जाबाय आंबो लोगो थेंक इउ सनायश्री मुसाहारि आंनि एलबियाव फार्स्ट टाइम फैनायनि थाखाय माब्रै दं खबर सबर मा ओंख्रि जानानै फैखो जोंहा सनायश्री आगैजोंबो लोगो जादो हायेन आदा गोमबोरसिं मा बड'एस 4000 जाबासो एप्लाइआव क्लिक खालाम अके जागोन दे नोंसोरा गोरों जाबायबा चेनेल गिदिर अंह जेबो रोङा आङो एबार मानसिफोरखौ जावग्रासो जानोसै ब्लगजों लोगोसे मानसिफोरखौ जावग्रा चेनेलसो खालामसां आं माबा जावग्रा चेनेल बानायबासो नायसिगोन खोमा मानसिफ्रा माबा भिउसआनो फैया जा दुखु मोनबाय आङो 50नि बारायावनो फैया लासिं सिं हायेन मिथिबायना ना आंनि हगारनायासो जाया हगारनाय साइसफ्रासो आपल'ड खालामनाय साइसफ्रासो जाया ना मायासो जाया बुजिनो मोनला आङो दामानिथ' 20 दिनसोआव कन्टिनिउ जाबाय खोमा आङो भिडिअ हगारनाया ओमफ्राय भिउसआनो फैया आं जा रागा जोंखारो थेवबो 3000जों बानायबा मोजां जाया अके दे बानायला थेंक इउ दे सापर्ट खालामलायदो लोगोफोर नै सनायश्रीजों लोगो जानोनो सनायश्री आगै नों बबेनि खोन्थाहरलाय जोंहा नों मानसिफोरजोंसो होसोजाबोसो होसोजानोसै एसे फाग्लि सियानसो जाब्रबनांसिगोन गांलाब गांथाबनो होमबासो एसे मानसिफ्रा नायसिगोन रागानो माथो मोजां मोजां बानायबा नाया जावना आं गोमबोरसिंखौ जावगोन र' भिडिअ बानायनानै आदै नाङैखौनो जावगोन आं मोनसे भाइराल फट'फोर हरलाय आंनो गोमबोरसिं आबौ नोंखौ जावनो आङो जायो दे खिन्थु मा लाब जागोन जेबो लाब जायाना दे हाय सना सोदोमखु फैबाय जोंहा हाय लोक्षि मा खबर मा बिफाङाव गाखोलायनाय फट' दोनखो ना माखोहाय जोंहा सनाया सोदोमा नोंखागौना हनै गय बिफाङाव गाखोदों आइदै मालाय भिउस फैबावोसो नै 200 300 1K फैबावोसो आंना भिउसआनो फैथाराहाय सोदोमखुब जा दुखु मोनबाय आं ओंखायनो मानसिफोरखौ जावग्रासो जानोसै आङो सोरबा जावजानोबा फन नाम्बारफोर हरदो दे जावग्लाबायनोसै आङो मानसिफोरखौहाय आंथ' बानायनो बासैनो हगाया आंथ' बासै ओंखायनो हगारा होननाय जादों खोमा जालायबाय बेना लिरनाया बुजिलालाय आदैसा नों माबा जादों नामा मा खबर बुंलाय नोंहानो सोरखौ होनदों खबरा मोजां आंहा आंखौ जावनो जावजाया
ड्रामा भिडिअ बानायो होनजाबासो ना मा होनदों बुजिलालाय आं बाक्सा दमिनि लोगो बाक्सानि आरोना मासे हिट रायलायो लोगोआ बेटारि फुलसोखा आंनिया बारासो खुगायानो नांगौनि फानसे बारा मा खबर बुंलाय नोंहानो नोंसोर आंनाव फैया आं फैबाय आं नुफेराखै नोंबो लाइभ फैफेरदोंना आं मिन्थिफेरा एबारनिफ्राय थांगोन दे आरो जोंहालाय हायोना मा हरखो गल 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 मुनजुलि बाजै होननानै गल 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 गलसो जाबाय नै आंथ' बासैनो होखाया सैया बुंदां नों मानसिफोरजों होसोजाबा बासायनो हाखाया होनदों सरि थास बुरि मानसि बाल फरायनोबो रोंलायलाङा आंथ' बासायनो हाखाया नों बासायाबा सोर बासायनांगौ जाखो खाथिनि मानसि नों बासायनांगोन ना आं नोंनाव डाइरेक्ट फन हरगोन हाय कुकनो हनै सोदोम कुक नोंखौ गाबज्रिदों सोदोम कुक अन थेंक इउ हायना मार गल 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 हरखोब्रा हायेना दा होनदो हायना दाना माबा बै चेनेल मोनसेयाव माबा फैना फैला लाइभ फैना फैला दामानिथ' आं थांनायबो जाला नोंनि चेनेलखौबो नुनायानो जाला आङो दामानि मा जाखो आङो सोरनिखौबा नुयो ओमफ्राय नोंनिखौ नुनायानो जाया सनायस्रिया मा होनदों जोंना हिट मोनथारदो लोगो रायलायनायखौ सानसेनि बारा खालामखाबायना आंनि रायलायनाया हाबाब आगोलाव आंनि लाइभआव फैबावनांगौ गोसोमोन नोङो खोनासंनो बालायनाय रायलायखायोमोन गानबो खनखायोमोन फाग्लिसोखा लाइभ फैथारनाया गोबाव जाथारबाय आं मैयाजों दिनैजोंल' फैदों नै आङो बेखौनो 3000 जानोसै नालाय आंना वाट्स टाइमा 200सोल' नांसै नालाय ओमफ्राय आङो 200सोखौ थाब थाब बानायनानै मनिटाइज खालामसै सानदोंमोन आं ओमफ्राय दा 4000 नांगौबालाय आरो नेबावनांसिगोनसो सोदोम आगै होनदों आंखौ जाव बुंदों आं बेखौ जावगोन जायाफ्रा मा भिडिअ बानायनो बुंना अके आंनाव मिस कल हरफिनलाय गोमबोरसिं जायाफ्रामा भिडिअ बानाय मानि नोङो स्टेटाससो होगारोना स्टेटास हगारनायखौलाय बोरै जावजानांगौ ब्लग भिडिअबासो जावगौमोनदा आंलाय नोंनि सेहेरायानो गैया बोरै जावनांगौ सेहेरा थाबासो दा जावजागौमोन सोदोम आगै थांबायलै खोमा मा गल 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 हरखोथाय जोंहा गल गल गिदिंख'नोनो हायासै बबेजों गिदिंग्लाहैखोथाय सोदोम सना होनदों हनै जोंहा हायेना लाइभ फैना फैला होनबाय खोन्थाहराबो मुङाबो बै मोनसे चेनेलाव गिदिर फैदों बाक्सायाव मा बाक्सायाव फैदों जाखो बे सायरिखौनो जाव लानजाय गैया बिजौ गैया भिडिअ बानायो बुंना अके फट'फोर हरबाल एसे होनां मा जायलाला मानसि बेलाय होननानैहाय मा गुदि गैया बिजौ गैया मानसि बेलाय होननानै अबे जायगानि बेलाय मानसियालाय होननानै आं लाइभ होयो होयोना नोंना लाइभजोंनो मन' जाबाय खोमा ना मनिटाइज चेनेलाव लाइभ होयो आं अके थांगोन आं दे सार्च खालामनानै खयथायाव होयो दानियालाय गोमबोरसिं हा होनदों थोस आं पिक हरालै मानसिफोर सिनायो नोंलाय अबेनि दामि नोंखौ आङो दानो दिहुननानै दोननो हायो माथो नोंखौलाय हायेन सैलानो नोंखौ गाबज्रिगासिनो सोदोम माबा हायेनाहाय नै मा होनदों सोदोम आगै होनदोंमोन फार्स्टआव ओमफ्राय नों सिनायासैना ओमफ्राय सेकेन्डआव सोदोम सना नुदोंमोन आरो नोंहा हायेन सैलासो होनहरबाय खम जारला बे मा होनखो बे नै हायो नों आंखौ हाया जाबाय फिथिराज नार्जारि
बेखौबो फेसबुकआव लाइभ होनोसै दैलि बेखौबो फेब्रुवारियाव फेब्रुवारियावसो थास मेगना फेसबुकसो होगारबायहाय फेसबुकसो नुदों मेगना होदो दे हो बे गथ'आ मा जालायखो बाहाय थांनानैलाय आयु सोदोमसना नों मानो गाज्रि मोनखो आंखौ होनदों हायेन सर्ट पलिसि नायबा मा जायो होनदों सोदोमसना माखौ गाज्रि मोनखोनो माबे मानो गाबखाय मानो गाबखो नोङो हो मानो गाबखो होनदां आं नोंखौ नों मानो गाबखो दे गेलेदो दे बहा मोनगोन नों आंखौ मोनो आं थांगोन ना नोंसिनालाय मा गामि खाथियावनो बुरासारा फेब्रुवारियाव मनेटाइज खालामगोन आं अके खालाम दे हायोहाय नोंहा मालाय आइदै जिराय लाइभ होनो हायो आराम रायलायनो खिन्थालायबाय नालाय दुगि बुंदों इस आंहा नोंजों फ्रेन्ड दंखायोना फेसबुकआव हायेन नोंसो आंखौ सैला लाइभआवबो फैलानो मानो सैला नोङो हायेन सोदोमखुबखौ लाइभआवबो थाङा होनलाय दिनैसो फैदों आंनि लाइभआव बेबो बेस्रा आंबो लाइभआ फैनायाबो दिनैजोंसो खननै जाखादों नालाय फैनायाबो ओमफ्रायहाय नोंसो बे थांबाय आं न'आवनो थायाबा न'आव था सिनायगोनथ' नागिरहैगोनथ' सोदोमसना दाना नागिरहैनायखौनो मा जाखो होननानै उल्था फाल्था होनाबानो जाबाय सोदोमसना आं सम मोनाखैनो बेस्थ'मोननो जोंहानि हायेना आं फ्रेन्ड बानायदोंनै आगोलावनो आं आनफ्रेन्ड बानायफिनबाय बानायबाय नामखौ मिथिखाबाय आरो आंहालाय बेयावनो बेवाइ दंखायो आंनि बेवाइयानो सिनायखागोन बे नोंनि फटक जायलाखौ ओरैहाय माबानानै स्क्रिनसट खालामना लांगोन आं आंखौसो सैया बे मन्जुलि आरो सोदोमा हाबाब मानो बिदि होनो बिख्लो खनायाव सालायलायनायलाय थैयाखि जायो सोरबा गावनि भिवार्स गावनि साबसक्राइबार गावनि इउटुब लोगोफोरखौ सैयाबालानो थानो हायो होनसाय संकस बारना नागिरफै आंखौ मोनगोन होनबासो संकस बारनानै नागिरहैजागोन दे वर्ल्ड काप ट्रफि ना मा होनो बिदिखौ गुड होनदों आं आनफ्रेन्ड बानायदोंसो बुंदों आं सिगाङावनो आं फ्रेन्ड बानायदोंसो बुंदों संकस बारैसो थायो बांसिन दे था दे माबा हाइट बिदि जायो ओमफ्राय एनादार ओंखारो जाया फाग्लासो जागोन मा जाखो हायेन मा ओंख्रि जाया हायेन आदा चेनेल मालाय गुगोल एक्सेन्स फिन फैनायनि जोंनो माबा मोनसे जाहोदो दे हायेन गिबुए बिदिफोर लाबोदो बाल हायेन एसे मोसादलाबायसै जोंबो मनिटाइज जानायनि मोननै चेनेल गिबुए मोनसेबो होआ आसुरित मानसिलै नोङो फैसाफोरखौ अबाव दोनजोबनो नागिरखो अनजलि बाजै सना नों गसाइगावनि ना सोमोन ना आं गसाइगावनिखाना दुगैनो हानाय नंला दां नों संकसआव आयाव नोगोर गुसुना संकस दैया जों खनसे बेरायहैदोंमोनब्रा ओरैबायदि गुसु फाग्लासो आं दुगैयाखै आं लंपेन्ट गानलांदोंमोन ना र' दुगैनो हाला आङो बुरिबाय एफा गुसुआव आरो दा गोजां बोथोराव दुगैनो हायो बाव जाम्बि जादों आङो दुगैलाहैनो बाव दै गुदुंजोंसो दुगैयो आं न'आवनो आरोबाव संकसआव एफा गुसुआव आङो बाव रोनाव हैदां
दुगैथारा आङो बेखायनो गुगोल पिन फैयाखैलै बेखायनो टेनसन हायेन मामा गुगोल पिनाना मामा मोनसे भुल लिरफ्लांबानो फैनो नागिरानो मोजाङै चेक खालामनांगौ जाहैदों गुगोल एक्सेन्स पिनखौहाय आंथ' फैबा दाबायदियाव नोंनावसो सोंहरगोन आं आरो नाम्बारबो गैया ओमफ्राय गोदाव सोरावसो नाम्बारबो गैया गसाइगावनि जिएफ दंमोन आंहा हा हा हानो आयौ गसाइगाव मा गामिनि खोन्थाहरलाय आंनो नोंनि जिएफखौ आंथ' गुदुंसो मोनो नङा मोथि नोंना माबानि हिरानि दानाय नालाय मोदोमा डायमन्डनि दानाय नामा नोंनि मोदोमा गुदुं मोनो एफा गुसु दैखौहाय हाय ना मा उन्दुखो मा समलायलायनानैलाय रादे रादे नों रादे लाइभआव मानसियानो जायाखै दिनै मा जाखो मैया जेवालाय आयु लाइकआलाय 9ता जाबाय नै मोनथियानो गैया ओमफ्राय अबाव थांजोबखो लाइक होयै खालामजोब्बाय औलै गुगोल पिनखौनो 21 दिननिनो बुंदों आं इउटुब केयार रायलायदों आंथ' रोंनाय नङाहाय जेबो रोंनाय नङा आं दा बायदियाव गुगोल एक्सेन्स ओमफ्राय 4000 आवार्स टाइम जाबानो एप्लाइ खालामनांगौ ना माथो एप्लाइ खालामबानो गुगोल एक्सेन्स पिन फैयो ना माथो आरो माथो बोरैबा बानायनांगौ होनदोंमोन सोरबा र' रोंलायलाङाहां नङा जाबाय फुङावनो दुगैयो आं संकस दैयावहाय ओंखायनो नों गनसि बायदिना नोङो बार एसे फैबानो फोर बिरलांगोन नोङो संकसनि दैजों आं सिरि सिरि होनदां आं सिरि सिरि होना माखौ मोनलाय माखौ सिरि सिरि होना माखौ बावबाय आं मा होनामोन 10 दिन जाबाय आरो 10 दिन नेना कास्टमार केयाराव मेल हरगोन आंथ' रोंनाय नङा दाबायदि बाथा बानाय 4000 जानायनि एसे बाथा माने आं मानसिफोरखौ जावग्रा जानोसै एबारनिफ्राय जायखौनो मोनो बेखौ जावगोन आं हायेनखौबो मोनबा जावगोन आं र' नोंसोर जेबो दासान दे आं जावख्लाबायनोसै एबारनिफ्राय बयबो नायनायनि बे फिसा इउटुबारखौ होननानै रायगोन आं बिसोरखौहाय होमबासो नायसिगोन आंनिखौ नोंसोरो रायजाबासो बयनिबो चेनेलनि नाम बुङै रायबासो नायसिगोन नोंसोरो आंनि चेनेलखौबो रायदों नामा होननानै नै आं गनसा बायदि जाबाय गनसा बायदिखाना नोङो 4K वाट्सनि सायाव जानो हो औलै जाहोनसै दे नों माबा होदो दे गिभवे भिडिअफोर लाबोदो दे हायेन बै माबा चेनेलजों हरलाय मोनसे चेनेलजों हरलाय हायेन नोंनि बै मन जानायजों नायनि आंखौबो बांसिन जाव दे अके आंखौबो सोरबा कमेन्टआव गुन्दालायनो गान्दा आइ सरि हायेन गुन्दा होनबायलै गान्दाखौनो आदसा इदि आग्लाय गान्दा गारांजों सल' खननाय होनना बुंदोंलै सोरबानो थाखायो बिदि माबायाव हनै बाबा मेवा नै बिदि माबायाव ओंखारबाय जखन ससियेल मिडियायाव ओंखारबाय दखन सोरजोंबा मोजां सोरजोंबा गाज्रि होनजानाया थाखायो आंनि चेनेलखौ चेक खालामलाय बियो बे चेनेला साबसक्राइब खालामखानाय ओमफ्राय मालाय नोंनिया 197 गाहाम फैबावदोंसो नै 124 आंनिया 80आनो फैया आपल'ड बाबा हनै मेवा हनै दाथांखा लाइभ फैफेरबायथ' नोङो नै दाना एनालाइटिक्सखौ नुला एनालाइटिक्सखौ नुयो नैबावसो नुयोना 17,000 views I am new and starting vlog. Please support me, subscribe, like, share, guys. Thank you so much.
स्टार मेकारनि सल' स्टार मेकारखौथ' खननायानो जाला आङो दाना बे माबाया आंनो खोन्थाहरदोंमोन नेरसोनाहा स्टार मेकाराव गान खननो ओमफ्राय आं मोननै मोनथामसो खनबाय ओमफ्राय बिनिफ्राय खननायानो जाला आङो टाइमानो मोनाहाय जोंहा फिसौजों अबाव मेथाइ खननो मोननो ओमफ्राय स्टार मेकाराव फैसा मोनबाय नामा नोङो हा स्टार मेकाराव फैसा मोनो होनलाय बियो गोदान चेनेलसो अनलाइन थेंक इउ गनसि आंजों जयेन जा नोंबो आपलड हो आंबो होनोसै माखौ स्टार मेकारा फैसा मोनो होनलाय स्टार मेकाराव नंगौना नङा स्टार मेकाराव फैसा मोनो होनलाय खिथाहरलाय हायेन तीन हजार 100 मोनबाय स्टार मेकारनि आरो आरएस 2500 उइड्र खालामनो हायाखै बोरै मोनो बेखौ खोन्थाहरलाय आंनो एसे आं मिन्थियानो बेसेबां फल'वार्स जानांगौ मारै जानांगौ बोरै खिथालायखो नोङो कमेन्टनि गेजेरजों भिडिअ बानायना खोन्थाब्रा मालाबा गाबोनफोर दाहायफोर जुदि फैसा मोनोब्ला आं मालाय मानो ओरैनो थानो डिलिटसो खालामबाय आङो ओमफ्राय फैसा मोनो होननानै मिथियाना आं बिदि बोरै लाइक फैनांगौ ना मा फैनांगौ ना मारै नेरसोनासो खोन्थाहरदोंमोन आंनो सानसेखालि डिलिट हा डिलिटसो खालामबाय आं मोनो ना मोना थगायदोंसो होनदां होननानैहाय डिलिट खालामबाय आङो मा खबरा बै नै खन्थाजों जावदलागासिनो आङो माबा माबि मा खबर हायेन आदा होनदों नोंलाय मानो आंनो नाम्बार बिबाबो हरासै ला दे माबा वाट्सएप नाम्बारखौ हरगोन आङो नांगौ ओमफ्राय मेन नाम्बारखौ उनाव हरगोन 9957742215 वाट्सएप नाम्बार बे 995774442215 बाव मेसेज हरदे वाट्सएपआवहाय फन फैया इनकामिं गैला दिनैनिफ्राय खबर मोजां गोमबोरसिं बाहाय होनदों आयौ अच्छा होनदों मेंटल ब्लॉक हेलो मेंटल ब्लॉक वेलकम मेरे लाइव स्ट्रीम में स्वागत है आपको भी कैसे हो कहाँ से हो प्लीज लाइक नहीं किया तो लाइक कीजिए मा बुंखो नों नाम्बारखौ र' आं लिरनानै हरनि दे हरबाय हनै लिरना हर नोहानो आबै नों मा होनखो लिरना हर अके डिलिट खालामसै अके दे रिमभ खोमोरबाय आं लिरना हर नोहोआनो आबै मा होनखो मोजांबो होना मुंबो होना लिरनानै हरनो हाया नोङो होननाय जादों आरो आदे बाबा आंखौसो देबाय नोङो बोरै मोनो आं नोंनाव सोंहरगोन दै बोरै फैसा मोनो बोरै मायो आंना दंखायोमोनलै स्टार मेकारा डिलिट खालामबाय आं मोननै मोनथाम गान खननानै
फाग्लिनि गोदाव सोराव बोरै खनलाबाय थानो दे गानखौ मालाय नोङो जेनेब्ला मा होनो न' खाथिनि मानसिफ्रा मा फाग्लिनि गान खनबाय थायो बेलाय खर' गासि जाखोना माखो बेलाय लाजिनो रोंला होनजागोन साननानै खनखोमानो मालाय अबहाय खनखोमानो नोंलाय जेरावखि खना खोनाजोबो ओरैबो न' ओरैबो न' बोरो आबै आबौआलाय बहा दं नोमबौआ स्टेनाव दंहैयो गाबोन गुवाहाटि थांगोन नालाय ओमफ्राय स्टेनाव थाहैदों आरो दिनै भारा गैया नोंसोरबो भाराखौनो लाङा नालाय गोमबोरसिङाबो ओमफ्राय मा होनदों नों एकाउन्टाव क्लिक खालामासै नामा चेक खालामाखिसै नामा मेगनफ्राबो क्लिक क्लाक नुयोहाय सान्दुंजों सेकखौनो क्लिक होनबावबाय होनदों नों एकाउन्टाव चेक खालामासै नामा ओमफ्राय डाउनलड खालामफिननानै र' आं लायनि मबाइला चार्ज होदोंमोन बाबा नों बावनो थाथ' दे आं मबाइल लायनि र' दानो फैगोन आं र' मबाइल लायनि आं स्टार मेकार नायनो बे नाम्बारजोंनो खुलिफिनबानो फैफिनखागोन ना बे आगोलनि एकाउन्टानो हायेन ना बहा थांनाय नांगौ आंलाय बहा थांनायनि लांनांगौ आंलाय थाङाबाबो लांलाबायनांगौ आरो मा स्टार मेकारा बोरो आरे माबाया प्ले स्ट'रा बोरो आंनालाय प्ले स्ट'र होननाय स्टार मेकारनि सेटिंआव इनकामाव नुयो फैसा जमा जानायखौ आं सेटिंफोरखौनो मिथियाना स्टार मेकार अबेमोन जाखो स्टार मेकाराबो मोननै ओंखारबोबाय नै बे मोनसेयानो नंगौ औ नंगौ 500बो जमा जायासै नामा आं मिथिया बिदि अबाव नायो मायो आं बोरै मिथिगौ मोननैल'सो गान खनदोंना आंलाय आरो आंना फल'वार्सबो गैया जेबो गैया अबाव फैसा हाबो अबाव सेथिं दं अबाव मा जेबो मिथिया आङो बोरैबा फैसा मोनो होननानैल' खोनादों हा मोननैल' सल' खयथाथो खननांगौ नै फेसबुक होनोसैना फेसबुकआव होबाय आं फेसबुक गानबो खननो गोरों नों आबै रोङा नै लगइन दिसेबोलसो जाबाय फेसबुक होनानै गुगोलसो होनांगौमोन नामा गुगोलाव होनायसां र' नै मन्जुलि ब्रह्म आं 200थासो सल' डिलिट खालामबायसो आं आयु 200था माथो गोदानसो बिफिनबाय नै फेमेल सेलेक्ट इउर बार्थडे 19 एप्रिल 1994 दा 50थासो सल' दं खयथा खननांगौ बोरैबा मोनो खिथालाय दे इनभाइट कड बिदों नै इनभाइट कडाव मा सेरनांगौमोन आंबो सल' खनला बोरैथो फैसा मोननांगौ इनभाइट इउटुबावल' होनो खनो बे इनभाइट कडावबा मा बुनांगौ होद सेब होदलाबायनोसै आं नै अबहाय थांनांगौ मेयाव थांबाय नै गोदानसो जाबाय आगोलनिया गैया माबा रुम जाखारलाबायबायहाय होद आं गिलायलाङो अबावबा थुफ्लांलाबायबा दा न' फल'वार्ससो नोंनि चेनेला गोदानसो जागोन
गोदानसो जाखाबायना जेबो गैया नै गोदानसो आगोलनि बे क'डफोरखौ स्टार मेकारनि क'डखौ होनो रोंबासो आगोलावहाय आंनो माबासो खोन्थाहरदोंमोन नेरसोनसो मा खोन्थाहरा मा होनानै होआमोनथाय फेसबुक ना नैबे मेगनाव हाबो बाबा गाजोला नैबे मा होआमोनथाय ओमफ्राय फेसबुकआ नटिसेबोलसो ओंखारदोंना नै बे हाबो र' आं फेसबुकआव होफिननि जिमेइल बा जिमेइलसो हो जिमेइल होनानै गोदानसो जाबाय दाना बावबाव सेरबावनांगौ मिन्थिलाना आङो लग आउट खालामनो अफाय सेरनांगौ बोरो लग आउट होननै लग आउट जिमेइल बा जिमेइलजोंसो खुलिनांगौ र' साइन आप फेसबुक बेबा अबे फेसबुकजों खुलिनाय नै फेसबुकजों जाया फर इउर एकाउन्ट सिकिउरिटि लगिं इनटु फेसबुक फ्रम एन ब्राउजार इज डिसेबल टु कन्टिनिउ डाउनलड जाया फेसबुकजों जाया स्टार मेकार लाइट खुलिदों दा स्टार मेकार ना स्टार मेकार लाइट माबासो र' अबाव थांखो स्टार मेकार 2024 दङ गोजौआवहाय बोरैबा माबा माइ मानि 660 थाखाबो ओंखारलाबायो गोदाव सोरावसो होद बे नङा बेयो आं दसे फन रायलायनिसै र' आबै दे जागोन दे स्टार मेकार लाइटसो होनदां आं ओंखारबाय दे ओंखारदो दे बाय नोंसोर ओंखारबायबालाय आंलाय मानोथो दोनबावनो आंबो ओंखारनोसै लोगो मोनगोन आदाया अबाव थांखो हायेन बाय हायेन बाय